नै हेल' लोगोफोर गुड मर्निं नैलाय मासे बोरमा थैलायबाय बोरमा फान्था नै फैनांगौ जालायबाय नै खिस्रायनानैहाय थैदों नै लोगोफोर बोरमा फबनो फुंजां उथि रेडि जालायबाय नै हाखर जावदों आङो नै लाय बोरमाया फान्था गिदिरमोन खिस्रायदों लोगोफोर मुलि दौब्लाबो हामाखिसै माथो खालामबावनो सोरबाफोर बिदिनि मुलि गोरोंब्ला अन्नानै कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर बोरमा लालाबो नै मुलि थुलि रोङाब्ला बिराद दिगदार जायो नैबाव हाखर जावबाय आं लोगोफोर नै जावबावनांगौ एसे नै कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर आरो मोनसे खावलायनाय जायफ्रा आंनि चेनेलाव फलोवार्स गोदान अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावथार लोगोफोर दे होमब्ला दोनथ'नोसै आं दानो मन्त्रखौ जारिनायसै दे